অল ইন্ডিয়ানি যিনি সারা ভারতবর্ষনি রাজধানী দিল্লিও চিরকবাই যিনি গ্রেটাতে বলেন সারি মানো গাই গাছরা তামো কলার কোটালা চিনকিরি নাকি বা আগরতলা শহরতে এমসি ইলেকশন থাঙ্গে বুলাयो आरो जों चिरकबाय दङैमानो जों आरो कल जों आरो पवासासो फुंगिया आरो सिंकिरिया हंकाय जोंनो याक बकि सारा गया तांगिनि जों कुहुया दङ मचिनि हा जिनि 100 जना राजानि बौ पदरसो जों तामनो किरिना ककरे बिले आबनि बागैनो आं सानामो जोङो खाजेनि दाखक बुकक दं नरक दिल्ली न मोबाइल नकना मोबाइल कत पाइले दा पुरि र वाट फालायै पानो जैसे बुनी माइ कामला बोरे फा मोबाइल पाइले ना कत टीवी काम नांजाक लाइलिया दाम माले मोबाइल तिफ्रा मथानि बो जागा बिसे बुरि र गोबां बो जागा बिसे साबो बिसे अंखर सामनि मिटिं बिसे बरक गोबां आबोसो नाइलेयो ना आबनि बागै आं सानानि मुसुंगो जोंनि बुरि र ताबो बुरि र मुंसा खायमे मानि करे जों बुरि र जत्तना मानो जों बुमा अहानि नक फांजों अहानि नक फां ओंगानि बागै बुमानि बिसिं